दुथांनि गाग्लोबनायाव मेक्सिकोनि सासे मेयरजों लोगोसे 7 सुबुंफोरनि जिउ खहा मेक्सिकोनि मोनसे गिख्रंथाव जाथाय दुथांफोरनि उदाङै गुलि गावनायजों 7 सुबुंनि जिउ खहा मेक्सिकोनि सान मेगुल सहराव दुथांनि गुलि गावनायजों सहरनि मेयरजों लोगोसे 7 सुबुंनि जिउ खहा मेयरनि मुंखौ कनराड मेन्डोजा आलमेडा होननानै मिथिनाय जादों जाथायखौ नायबिजिरनानै बेबायदि दुथां हाबा मावनायखौ मेक्सिकोनि गिख्रंथाव दुथां हानजा लस टेक्युलेरसनि हाबा होननानै सन्देह खालामनाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला लस टेक्युलेरसआ मेक्सिकोनि मोनसे गिख्रंथाव दुथां हानजा जायनाखि ओनसोलाव गोबां आयेननि बेरेखा हाबा मावो जाथायावनो मेयरजों लोगोसे मेयरनि बिफा लोगोसे पुलिस अफिसार आरो माखासे मेयरजों हाबा मावफाग्रा मावफारियाफोराबो जिउ गोमानांदों जाथायखौ लानानै मेयर कनराड मेन्डोजा आलमेडानि आगसि गांखं फियर डी पार्टिया जथायै होस्रिखावदों आरो थाबैनो गोजौ थाखोनि बिसार लुबैदों बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन